लोगोफोर आंनि राथुल इउटुब चेनेल नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय जा साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर आरो कमेन्ट शेयार खालाम दायो जों दखाननिफ्राय फैगासिनो लोगोफोर दखानाव थांदोंमोन जों भिडिअखौ बानायनो हायाखैमोन थाबायनासो फैदों लोगोफोर दखानाव थाबायना थांदों मासे मोजां दिनै बोथोरा दायो थांगासिनो दंबावोसो आरो थाबायनांगौ दङ फाथो गासिबो फाथो ओरै सेस दंजोबो फाथो लोगोफोर सेस फाथो गायजोबदों मोना बेरायनाय मजायानो आलदाखा लोगोफोर माथो खालामना थानो खामानि मावबाय दसे बेरायबाय एबार भिडिअफोरखौ माजों बानायनोसो जाबाय मबाइलाबो मोजां नङा लोगोफोर मबाइलाबो जाला खस्थ' मस्थ'सो बानायो आं भिडिअखौनो गोदान लानो हायाखै फैसाबो गैया लोगोफोर भिडिअ बानायनो एबार मबाइल लाबासो बानायनो हासिगोन गोदान भिडिअफोरखौ गोदान लोगोफोर दा नालायावनो थादो थांगासिनो जोंबो न'आव बेयावनो लोगोफोर बिराद बरिया जिरायनो बार खोलो खोलो फाख्रि दंफां लोगोफोर बे फाख्रि दंफां मजाखा लोगोफोर मजा सानैल' लोगोफोर जों सानैल' रावबो गैया दायो गोदान ना लोगोफोर बारा बुंनोबो रोङा भिडिअफोरखौ इडिटबो बानायनो रोङा एसेबां दासो गोदान नालाय एसे सोलोंहांदों दायो